आंनिया दा केस फैनाया जाहैबाय माने मेडिकेलनिफ्राय थांदो जाहैबा आंनिया मिसेसआ बे समाव माने 19 प्लासमोन आरो बैसोआ जेनेबा 19 प्लासबाथाय माबोरैहाय फैखो आंबो बेखौ हमनानै मोनाखै आंनियाबो 23 प्लासमोन बैसोआ हाबा जानाया मेडिकेलाव थारमाने बै समाव मेडिकेल थांनाय समाव आरो 19 बोसोर बेनिफ्राय सामथिं 4 माह 5 माह बेबायदिमोन आरो नोंहानि बिसिनि बैसोआ बेसेबां होनना फोरमायगोन बै समाव बै समाव थारमाने 19 हाफ होनाय थांदोंमोन आरो 19 हाफआव बिथांमोना मेडिकेलाव थारमाने हाफखौ लिरासै 19 गान्थाल' लिरनानै थारमाने बेयाव एसे माबा जाहैदों आरो बैसोआ दा माबायदिहाय फैखो बेखौ मोजां मिथिनाय जायाखै आरो बेवहाय साबेसेसो बेफोरबायदि हमना लाबोदों होनना फोरमायगोन बेयाव दा खमसे खम 60 जनसो दं आरो गासै नोंनि मुंखौ फोरमायगोन ना आंनिबा बिनय बसुमतारी आङो तामुलपुरनि गामि जाहैबाय दिमप्लि एरिया निजदिबिलि